Hello everyone, खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलावहाय बरायबाय। ओमफ्राय नै जोङो दिनैहाय गामियाव हाबा जानो ओंखारदों। ओमफ्राय दा रेडि जाबाय आरोना, ओंखारखाबायनि लामायावनो दं। दा थांगासिनो आंजों लोगोसे बिनानाव, ओमफ्राय केस्टार, ओमफ्राय नै बिथिं सासे, बेबो आंनि बिनानाव। जों दायो थांबाय थानोसै। इसोर नै लासिं सिं मेथाइ बिनानै जाबावबाय नायलाय, उन्दैनावनो मेथाइ बिनानै जाबावो लासिं सिं। जोङो दायो नै हाबानि जायगायावहाय सफैबाय। नोंथांमोना नुखाबाय जानो हागौ, गेटनि डेक'रेसनखौहाय ओरैबायदि मोजां खालामदों। थुरिनि सायावहाय खुमब्रा फिथाइ फुरहाबलायनाय, ओमफ्राय जोंनि बर' हारिनि माखासे आइजें, सेन, खादा, खबाइ, बेबायदिनो सान्द्रि, जेखाइ, खबाइ, बेबायदि आरोना। ओरैबायदि मोजाङै डेक'रेसन खालामदों गेटखौ। ओमफ्राय नोंथांमोना नायनो हागोन नै साइडआवहाय सान्द्रि, खबाइ बेफोरजों मोजाङै साजायदों आरोना। ओरैबायदि मोजां साजायदों, इउनिक माने। आं बिराद मोजां मोनदों, नोंथांमोना नायलांबाय थादो। जों दायो कफि लोंग्रोबाय आरोना, ओमफ्राय कफियाबो गोथावानोमोन। मामिया बुदों होननानै खाबगासिनो नै। जोङो एसे थाब फैफिननांगौखाय ओंखामखौ थाब जाना लाबाय आरो। ओंखाम जानोसै जोंहा। मा नों मा लादों? आङो लाब्रा, मैथाजों ना फिसा, ओमफ्रायो पापर, ना फ्रायल' लादों। अमा जाला। दे। जादो जानोसै। माबायाव खुमब्रा दाउ जायाखै। गोथावना दाउआ? नोङो गोरलैसिमोन। जोङो दायो हाबा जाखांबाय, थांगासिनो। ससेल' थेवबो रिक्सा गाखोबाय थाबायनो बानानै थांगासिनो। सासेया गेम गेलेगासिनो, दहायनिफ्रायनो बेस्थ'थार।